टुरिस्ट गारिया पाम्पसार हनै दाब्ले जाफैबाय ओरैनो सालायबाय याद सेस मा मोनजाखो ओमफ्राय नै सुब लोंदों औ ओमफ्राय बेलासिनि बेरायफैदों ना माबा खामाय दंमोन ए दे लोंदो हेल' लोगोफोर दिनैनि बेलासि मुगायाव दिनै आं मोनसे ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय जों माने दिनै बेलासियाव एसे फ्रि टाइमखाय एसे बेरायबाय जोङो रायमनायावहाय बेरायबाय रायमना नेशनेल पार्कनि गेटआवहाय जोङो बेयाव साहाफोर लोंबाय आरो बेजों लोगोसे जों गुबुन गुबुन जायगायावहाय दिनै गिदिंबाय बिनिनो माखासे भिडिअफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैबाय थ' नोंथांमोनहा दिनैनि जोंनि ब्लगावहाय इन्टारेस्टिं दङब्ला नायलांगोन होननानै आसा खालामबाय चौधुरीनिफ्राय बावसो खारबोलायबाय आरो नोंसोरो ना रायमना नेशनेल पार्क अपेनिं जायाखै दाबो जोङो साइडजोंसो फैनांबाय बिराद मानसि दंफैयो नै रायमना नेशनेल पार्कनि गेटआवहाय ओरै दं नै SSB केम्प बिराद टुरिस्टफोर दंफैयो दिनैहाय रायमनानि रेस्टुरेन्टआव हाबनोसै जोङो नै जायगायानो गैया नामा मा मोनजायो मा मोनजायो औ आदैयाबो सफैदों मा मोनजाखो आदै मा मोनजाखो ओमफ्राय नै सुब लोंदों औ ओमफ्राय बेलासिनि बेरायफैदों ना माबा खामाय दंमोन ए दे लोंदो नोंसोर मा जायोब्रा जानायाथ' जाहोग्राया मा जाहोयो मम'बो जाजागोन ओमफ्राय बर'नि थालिर एवनाय दङ ओमफ्राय सुप लोंनोसै मम' जानोसै थालिर एवनाय जानोसै नोंहालाय एखेयानो जानांगोन आमाइसोआबो एखेखौनो जाखागोन एखेखौनो रेस्टुरेन्टनि नामा मा नाम जाखोमोनथाय रेस्टुरेन्टनि नामा मामोन खोन्थाद' एसे रेस्टुरेन्टनि नामखौ खोन्थादो दै लाबोजेनबाय ना
नै बेखौ जानोसै नै जोङो दा साखिनाय दं मोजां जागोन आरोखि जानो बिराद मोजां जागोन माने बेबादि बुस्थुखौ बांद्राय मोनजाफेराखै नालाय दिनै जानायसै आरो मा खिन्थादोब्रा रायमना हटेल रायमना डाइरेक्ट रायमना हटेल औ जोंनि बिदिसो नेसनेल गेटनि गुदियावनो ना गोथाव जाजायो खुनुरोखोम खुनुरोखोमसो गोथाव नङा होमबा एसे गोसो मोजांजों बुंदो जाजायो जाजायो जायाबा जाजाया नामा नङा बिदिथ' नङा जानो होननानै फैखानाय नालाय दे होमबा जोङो जाग्रोनोसै बेखौहाय एसे थाथ'दो टुरिस्ट गारिया पाम्पसार हनै दाब्लेया जाफैबाय ओरैनो सालायबाय बिराद सेस आं जानायसै नै गोथावथ' बिराद मोजां एकदम फ्रेश जाग्रा बुस्थु जाहैबाय बियो लाबोबावलायबाय चिकेन पक'रा जाबावनोसैलाय नै जानानै होदो चिकेन पक'रा होफैदो बेसेबां जाखो औ ओमफ्राय थालिर दे बुंदो ना भिडिअ सा मोनाखसै दा लोंफैनोसै जोंहा बेरायहैग्रोनोसै गाइखेर गावलायलायनाय साहा दखान जोंनो रायमनानि हटेलनिफ्राय साहा लोंनो हरनो हायाखिसै गाइखेर सोगावनानै सिंदां बियो साहा लोंथारगौमोन जोङो ओमफ्राय लोंनो हरनो हायाखिसै रायमना हटेला बिराद मानसि जाखायो रबिबार बेलासियावबाथाय ओरै दाउ दखान ना दखान दङ नै पेट्रल हाब आदै नोंसोरलाव बेरायफैदों नै जोंहा औ ओमफ्राय मा खालामदों जिरायदों नोंसोरबो दे ओरै बेरायबावनोसै नो दे जानालियाव गैयानो गैया मानसिया बन्द' बङाइगाव थांबा नाय निलिमा जानालियाव थुदो ओरैहाय दा सोलांसै हा खेबखांबावबाय आङो आंखौ दा खेबखा सोबाखान आं नों मानो उल्था नोंलाय दान लिसु थाइसे जाहोबावबायसो नै मादैया आंनो गाव बायनायखौनो नै मोनजाबाय दहैनो बादसै लिसु जाहोनायनि मादै बोर होदो औ थाब थैनायनि बोर हो थाब थैयालै 100 बोसोर बारथारथों औ
बेमारानो मैयाबो माबानो बारा सिखारदोंलाय पेट्रल सोगुलायनांसै जोङो थाव गोथां माबेसिम बेरायना फैखो आदा नै माबासिम ए जानालि जानालिसिम थो सानलै नै गारि फैदों नै मा दे औ आदा थाथ' रायजोफोर देग्लाय नै आवजार बिबार बागाना रायमनानि आवजार बागाना देग्लाय लांदां बिबारा गासिबो बुस्रिजोबनाय खावसेथिङैल' दं बिबारा लामाजों बिबारा गैया देग्लाय मानो बिबारखौ देग्लाय बुस्रिनानै होजोबदों जाहैदों मानो होननानै बुंबा जायगाखौ बबेनि सेंनाय बेनि थाखायनो बे आवजार बिबारखौ बुस्रिनानै होजोबदों जाहैदों देग्लाय ओंखायनो लांदां फादां नै देग्लाय बबेनि सेंग्रा सिख्लाफोर फैनानै गेदारिं खालामफैयोना लामायाव बेनि थाखायनो बुस्रिनानै होजोबदों देग्लाय लांदां फुलुंजरा दखानाव ना नागिरबाय नै हा फालागाव ओरै मैगं दखान हा राननो थफ्लासेयानो थोआबा बालागाव माबासो खालामदों ना बालागाव ब्रिज औ जों बलनजरा रायमनानिफ्राय फैदों ओरैहाय सेंग्राफ्रा नै बल गेलेदों ओरैहाय आदिबासि सेंग्राफोर जाहैबाय बालागाव सलायबाय नै बालागाव ओइ आदै लाबाय नाया मोनबावगोनसै नोङो हाब नाखौनो नुलालै ওই ছোটটা কত ছোটটা ছোটটা আছে এটা অল্প মোটাটা 100 মা কোন লেটো কমা Korea जासिगोन बे नाया बेखौ लाया